धन्यबाद थाग्रोबाय नोंथांमोननिसिम जोंनि बे मेलखौहाय खबर खालामफैनायनि जानाय। लोगोसे दिनैनि जोंनि मेल जथुमनाया बेनो जाहैबाय जे फैगौ 125 दा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बिल जानो थांगासिनो दं। बे बिलनि सोमोन्दै जोङो रायजो राजाफ्रा जेन' बे सोमोन्दै मिथियो, बुजियो। मानोना जोंनि ट्राइबेलफ्रा गोबाङैनो मिथिया जे what is 125 दा एमेन्डमेन्ट बिल। दा बे बिला जाहैबाय ट्राइबेलफोरनि बिराद गोनांथिथार। बुंनो थाङोब्ला बियो 10था सिक्स सिडुलनि मोनसे गोदान भाबै फारिलाइ मोनसे लिरजासिगोन भारत सरकारजों। 73 यार्सनि उनाव जे जोंनि सिक्स सिडुला गोदानै मोनसे स्ट्रेंथेन खालामनायनि जुनै मोनसे भारत सरकारा दा आखायाव लादों। आरो बे बिला एक्सुवेलि 2019निनो ट्राइबेलफोरनि बिल। दा बे ट्राइबेलफोरनि बिलखौ, सिक्स सिडुलफोरनि बिलखौ हिन्दीबासि शर्मा, कलिता, दास, बर्मन, मदिफ्रा हायिखाय मोनसे समाव भारत सरकारा सानबाय, ओहो, जों गोजा थिग खालामनाया बेखौ थिग जानाय नङा, ट्राइबेलफोरनावनो बिनि सोमोन्दै सोंनानै ट्राइबेलफ्रा मा रोखोम सिक्स सिडुलखौ लुबैदों, मोनसे कमिटि दानाय जादों। बे कमिटिनिनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि चेयारमेना जाहैबाय महाराजा प्रद्युत देब बर्मा, जे मानिक्य डाइनेस्टि त्रिपुरानि, जे थांनाय इलेक्सनावबो जे हाग्रामा सारजों केम्पिंआव फैदोंमोन बिथाङा, नोंथांमोना निस्सय नुदों। लोगोसे भारतनि प्रतिनिधिफोरबो दङ। दा बे जिनिसा ओइजोंनो जटिल, माने 2019निफ्राय पेन्डिं दोननांदों। मानोना बे जिनिसखौहाय ट्राइबेल नङा सारा ट्राइबेलफोरनि मा रोखोम आदब खायदा बा मा रोखोम खुंथाइ खुंबोनाय, खांख्राइ जाग्रा, साम' जाग्रा मानसिफोरनि आदब खायदा मा रोखोम, माने मा रोखोम बिसोरो खुंनो लुबैदों सिक्स सिडुलखौ, सेल्फ गभार्नेन्स, बेनि जुनै बे बिला पेन्डिं थाबाय थादोंमोन। दा बेयो फाइनाल स्टेजाव स्क्रुटिनि जागासिनो दङ आरो बियो फैगौ डिसेम्बर उइन्टार सिजननि सिगां माने बे बिला पास जानो थांगासिनो दं। आरो मानोना फैगौ 26आव हिमन्त बिश्व शर्माबो थांसिगोन, बिनि सिगां बिथाङा गुरुत्थ होगासिनो दं बे बिलखौ जेरैखियाब्लाबो पास खालामनो। नाथाय बिथाङा बिटिआरखौ जुदि बिल पास खालामनो हायोब्ला, मानोना बेहाय गोबां जिनिसा आसामनि फेभारावसो, आसामा जेन' रैखा खबस मोनो। दा बिनि जुनै अमित शाह, नों हेमन्त बिश्व शर्मा आरो जायफोर दा फारसेथिंजाय बिटिआर लुबैग्रा आन्दलन खालामदों, बिथांमोना बिसिनि होननायाव हयथ' माने मोजाङै बुजिया सुजिया बिटिआरखौनो। दा नोंथांमोना नुगासिनो दङ, आन्दलनबो खालामखांबाय बिथांमोना 29 थारिख खालि। फैगौ टाइमाव 2 लाख गेदारिं जागोननो, बिनि उनाव दिल्लीयावबो जुथुमगोननो। दा बे फारसेथिंजायहाय बिटिआरखौसो संबिधानिक मर्जादा गस्ला गानहोनो फारसेथिं जोंनि बिदा फंबायफ्रा नाजागासिनो जों थानायखौ नुबोनो मोन्दों। दा जायनि जुनै जोङो गथै बिटिसि आरो बर' ट्राइबेल माहारिफोरनो जों बेखौ मोनसे मेसेज हरनो सानदों जे जुदि बिटिआरआ जुदि संबिधानाव जुदि जायगा मोननांगौबा, अब्ला जोंनि मोनखानाय थामोनथा 2003नि बिमानि जे राव, ओइट सिडुल, सिक्स सिडुल बिथाया जे जोंहा मोन्दोंमोन, बेफोर गासिबो गोमानो थांगासिनो दङ। मानोना बुंनो थाङोब्ला नोंथांमोनखौ फर उदाहरन सुरुबै गोदान रदाय आरो गोजाम रदाय, निउ टेस्टामेन्ट आरो अल्ड टेस्टामेन्ट, नया नियम, पुराना नियम। दा बिथांमोना होनगासिनो दं बै फुराना जाबाय, गोदानखौ सोनांगौ। जुदि गोदाना हाबोबा गोजाम रदायनि जेसेबां नोङो मसेनि दसायग्या, नुहुनि दैबाना लोमनाय, आदमनि माने सुरु जाजेननाय बंसाबलि, बे गोदान रदाया जुदि आउट जायोबा बाव लिरजानाय जेसेबां जोंनि जे सिक्स सिडुल 2003नि जे जोंनि काउन्सिल बिटिसि, बे आउट जानांगौबा बाव लिरफानाय दफा क्लसफ्राबोनो आउट थांफाबाय। नोंथांमोना बेखौ बोरै लाखिगोन? जायनि जुनै जोङो होनदों, नोंथांमोननि बिटिआरआव मा दङ? जोंथ' नायजोब्बाय बिटिआरखौ, जे बिटिआरआव जेनेबा 6.2 दफाखौनो होनदो। बिथांमोना होनो बिटिआर दफाफोर मावफुंनायनि जुनै जोङो बेखौ संबिधानाव सोनो नाजागासिनो दङ। जेनेबा 6.2 दफायाव लिरनाय दङ, बिटिआरआव जे एग्रिमेन्ट दङ, बेवहाय बिमानि रावा आसामनि खालि सहजुगि भाषाल' जाथोंसै होननाय लिरनाय दङ। बिनि मानिया मा दाइनथि फारियाव थाफिननायखौ बुजायदों नामा? बेखौथ' बुजायाखै। बिथांमोना लिरनांगौमोन, आसामाव बर' रावा अफिसियेल स्टेट लेंगुवेजजों लोगोसे दाइनथि फारियाव मोननाय जोंनि 2003नि रोखोमै इनटेक्ट थाफिननांगौ होननानै। बेखौथ' लिराखै। आरो हाया खय नाम्बाराव नामजारि जाखो, फाइभ सिडुलाव ना सिक्स सिडुलाव ना सेभेन सिडुलाव? बेबो गैया। गैयाब्ला नोङो होननानै लाब्लानोथ' बे जिनिसा थाया, डकुमेन्टेसनासो खोथा होनगोन। जायनि जुनै जोङो नुदों, बिटिआरआ जुदि हाबनांगौ जायोबा जे जोंनि मोनखानाय थामोनथा रैखा खबस गोनां ट्राइबेलफोरनि लाल बाथि सहकारे नोङो 75% रिजार्भेसन गोनां, 40थाव 30थानो ट्राइबेलफोरनि रिजार्भ, बिथांमोननि बिटिआर हाबोला मा जागोन? 60था समस्ति जायोब्ला 10थाल'सो ट्राइबेल रिजार्भ जायो। होमब्ला 75% रिजार्भआ साबसिन जाखो ट्राइबेलफोरनि जुनै ना 10%आ नोंनियाव साबसिन जाखो? दा जोङो ओंखायनो बुंदों जे जोङो जुदि बिटिआरआ गमामायैनो बिथांमोना जुदि सोमारोबा जोंनि मोनखानाय सिक्स सिडुल बिटिसिया बारा गोबाव गैला। मानोना मोनसे जायगायाव मोननै काउन्सिल मोना। बिटिआर, बिटिसि मोननै नामै नोंथांमोना काउन्सिलखौ मोननो हाया। जेरोखोम क'क्राझार डिस्ट्रिक्टआ मख्राझार, बख्राझार डिस्ट्रिक्ट लाबावनोसै होनना मोना। मोनसे जायगायाव जेरोखोम नोङो मोनसे स्टेटास मोनगोन, सासे मानसिया जेरोखोम संबिधानिक स्टेटास मोनगोन, जोङो मोनसेल' काउन्सिल मोनगोन। अब्ला जुदि नोंने बिटिसिया 2 मासनि उनाव जुदि स्क्रेप जानो थाङोबा, नोंथांनि दा सरखार दानायाबोथ' थांबाय। माबोरै लाखिगोन नोङो? बिथानो थायाबा नोङो नोंनि बे माइ आबादखौ नोंथांमोना बोरै सालायगोन? होमब्ला 2 मासनि गेजेरावनो जुदि बे जिनिसा जुदि फाइनालाइज जानो थाङोबा, जोंनि मानसिफोरखौ बुजिनो हाला। खायसे माने स्किमनि, खायसे चेयारमेननि, खायसेया नोङो माने इएमफोर मोनो खोमा बेस्थ'। ओजोंजे नोंनि बिथाया 2 मासल'सै हा खुरखानो थांनांगौआ। दा जायनि जुनै जोङो होनदों, सिरि मोनदो। जुदि बिटिआरआ हाबनांगौबा नोंनि सिक्स सिडुल 2003नि मोनखानायाबो आउट जानो थांगासिनो दङ, रुट आउट जानो थांगासिनो दङ। रुट आउट जायोबा नोंनि सरकारा बोरै थानांगौ? नोंनि सरकाराथ' थाया। होमब्ला बिथांमोना दफा इमप्लिमेन्टेसननि नामै बा नोङो 60था समस्ति दानायनि नामै बिथांमोनासो इन्टारिम गभर्नमेन्ट मोनगोन। मिनिमाम 2 बोसोर मोनबोगोन जुदि बिटिआरखौ सोनो हायोबा। बिसोरना बेनो धान्दा जे जोंनि बर'फोरनि, ट्राइबेलफोरनि रैखा खबस था दाथा, जोंनि बिमानि राव दाइनथि फारियाव था दाथा, सिक्स सिडुलाव था दाथा, खालि 1500 क'रर नांगौ आरो बिसोरनो इमप्लिमेन्टेसननि नामै 2 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्ट नांगौ। दा बे जानो थाङोबा बर'फ्रा संसार जोबजासे चिरस्थायनि जुनै आलाय सिलाय जानो थांगासिनो दङ। आरो बिटिआर हाबोबा दिनैनिफ्राय रायजो नांला। Comprehensive final solution keeping intact the territorial integrity of Assam state होननाय बाथ्राफ्रा, रायजो नांला, आसामनि हाखौ बुखावला होननाय बाथ्राफ्राबो हाबफानो थांगासिनो दंना गैया? हाबनो थांगासिनो दङ। मानोना बेबो मोनसे क्लज। दा बे जिनिसफोरखौहाय जोङो सिन्था खालामनानै गतै रायजो राजाफोरखौहाय जेन' बिबिसना खालामनानै सिरि मोननो जुनै जोङो बे मेसेजखौ फाथायदों। लोगोसे जोंनाव दाबो लामा दङ। बे जिनिसखौ बासायनोब्ला जोङो जाग्रथ' जानांगोन, सिरि मोननांगोन। मानोना जोंनि दा काउन्सिला 28था जोङो एमसिएलए लानानै सालायगासिनो दङ। दा क'क्राझारनि एसेमब्लियाव जे बिटिआरआ संबिधानिक नङैखाय, एग्रिमेन्टखाय, जेरोखोम जोंनि बिटिएडिखौ खोमानानै बिथांमोना नटिफाइड खालामदों बिटिआर, बे रोखोमैनो जोंनि क'क्राझाराव एसेमब्लियाव मोनसे रिजलिउसन लानानै जे दिनैनिफ्राय जोंनो बिटिआरखौ नांला होननानै जोंनो आगोलनि नाम बिटिएडि बेखौनो जोंनो नांफिनगौ होननानै गभर्नरनि थ्रु नटिफाइड खालामनो हायो। मानोना बिथांमोना सालाखि खालामना दिनैहाय नोंथांमोन नुनो मोनगोन, अनेकथा जायगायाव दाबो बिटिआर, दाबो कयथा जायगायाव नोङो चिफ होनब्लाबो सिएम लिरो अफिसियेलि। दा बेफोरो मानो जानो मोन्दों? मानोना बिसोरो मामा भागिना प्रमद बर', हेमन्त मिलायनानै मालाय बे जिनिसाथ' नैबे एग्रिमेन्ट, बेखौहाय गभर्नर संबिधानिक मानसिनि थ्रु नटिफाइड खालामना लाबाय। दा गभर्नरा जुदि नटिफाइड खालामबायब्ला सिक्स सिडुलाथ' लिरफैथारनांगौ, अर्डार बियो मोनसे फल' खालामथारनांगौ नोंथांमोना। मानोना सिक्स सिडुलनि मालिका जाहैबाय गभर्नर। गामि दानख'नाय, दाननाय, सोसननाय, सोरबा नों चिफ बानायनाय सोरखौबा, गासैबो सिक्स सिडुलनि पावारा जाहैबाय गभर्नरनावसो दङ सांबिधानिक। दा ओंखायनो जों होनदों, जुदि जोङो सिरि मोनाबा, उइदिन दा बे मासनि गेजेराव जुदि नोङो नटिफाइड खालामनानै बिटिआरखौ होखाराबा, बे जिनिसा संबिधानिक 73 इयार्सनि उनाव फारिलाइ गोदानै लिरफामलायनायाव बिटिआरआ हाबनो हासिगौ। आरो बे जोंनि मोनसे रायजो मोननायनिबो लामा चान्स दङ। मानोना जों होनदों, बे टाइमावनो नोंथांमोना नमेनक्लेचाराबो चेन्ज जासिगोन। जेरोखोम बड'लेण्ड, बड'लेण्डनि जायगायाव बिआरअ बर'लेण्डबो लिरनो हायो, आलायारननि रायजोबो लिरनो हायो, आर'नाइनि रायजोबो लिरनो हायो, बा नोङो रोखोम रोखोम बर'नि जे मोजां इनक्लुसिभ सोदोब बेफोरखौबो सोनो हायो। मानोना लिरफामलायनोसै गोदानै, माबाफोर भुल जादोंब्ला सुद्रायलानानै लिरफामलायनाय होनो बेखौनो एमेन्डमेन्ट। दा बे एमेन्डमेन्टआ बे डिसेम्बरनि उइन्टार सेसनाव फाइनाल जानो थांगासिनो दङ। दा रायजो मोननायनि लामाया बेनो। जुदि जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि एरियानि नामा जोंनि जे बिटिएडि दंमोन, बे बिटिएडिनि जायगायाव जुदि इनक्लुसिभ सोदोब उदियासल, डुवार्स। बा नोङो आलायारननि रायजो, बेफोरो जाहैबाय इनक्लुसिभ सोदोब। बियो मोनसे एक्सक्लुसिभ मोनसे जाथि हारिखौ लानानै रायजो बिनाय बा अधिकारखौ बिनाय जाया। दा जोंनि मानसिफोरा बे जिनिसावनो आन्दायनानै दं। जों होनदों, इनक्लुसिभ सोदोबल' सोदो। जोङो 6-7 मासनि गेजेरावनो आलादा रायजो दिन्थिनानै लाबोनानै दिन्थिगोन। मानोना बेखौ खालामोब्ला आसामा जेनबाय, जोङो संबिधानिकनि लामाजों थाबायबाय, जोंखौ रायजो मोननायनिफ्राय होबथानो हानाय खुनु मानसि आरो लामा गैला। जायनि जुनै हिमन्तआ गिगासिनो दङ, रायजो नांला, कमप्रेहेन्सिभ फाइनाल होननाय सलुसन, बेफोरखौ लानानै बिटिआरखौ जेरै खेलाबो संबिधानाव सोथारनांगौ। मानोना बिटिसिया थायोबा रायजो मोननायनि लामा दं। सानसे समावब्लाबो आसामा जेनैगोन, खिन्थु नैबे बिटिआरखौ सोयोबा जों अराय टाइमनि जुनै खाना जानो थांगासिनो दङ। दा बेनो गुरै खावलायनाय गथै बिटिसि बासि आरो जेसेबां बर' जोंनि एलेखाफ्राव दङ, ट्राइबेलफोर दङ, गुबुन गुबुन ट्राइबेलफोर, जेन' बुजियो, जोंनि सरखार थामोनथा जोबनो उइदिन दा 1 मान्थनि 2 मान्थसनि गेजेराव जोंनि गासिबो थामोनथा गोमानो थांगासिनो दं। बुंनो थाङोब्ला काउन्टडाउन स्टार्ट, 2 मान्थसल'सै। जोंहा ओरै बेस्थ' स्किमनि चेयारमेनमोननि खायसे प्रेस मिट होनायखौनो गियो। जोंखि जों बेक्तिगत जों होनना लादों नामा? सोरनिबा माबा एमसिएलएनि फर्दा गिनो, माबा शुटिं खालामनायाव थाफानायखौनो गियो। जोंथ' बेक्तिगतनि नङा भाइ, नोंसिनि जुनैसो जोङो प्रसार खालामदोंमोन। हा खायसे सोरबा अफिसखौनो हगारनो नागिरा प्रेस मिट होनो। दिनै जोङो रिजार्भखौ होनो जाम्बा है, बिसोर रिजार्भनि जाम्बा गोजानो। जों रिजार्भनिफ्राय दिनै स्टार्ट खालामबाय बिटिसि बासाव। मानोना जों रिजार्भनिब्लाबो जोंहा गियान आरो बुद्धि दङ। हो, नोंथांमोना टाउनाव थाग्रा इन्टेलेक्सुयेल, गिदिर गिदिर माहाजोन, गिदिर गिदिर दल संगठन, साहित्य सभानो, माबानो, हेननो, गावबा गाव दल संगठन लानानै जायफोर बाजार सालायगासिनो दङ, दिनैनि दिनाव मानो मोनसेबो कमेन्ट होनो हायाखै बिसोरलाय, बा मोनसेबो प्रसार दिनैसिम गैया? दा दिनै जोङो रायमोना बादि, जुमदार बादि एलेखा हाग्रा सिंनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय। जों होनदों, बिटिसिखौ नांगौ। मानोना बिटिआरआ हाबनांगौबा अराय टाइमनि जुनै जोङो ट्राइबेल माहारिया आलाय सिलाय जानायजों लोगोसे जोंनि रायजो मोनखानायखौ खोमानानै लानो थांगासिनो दङ। बर'हा मोनसे सर' दङ जारिमिनारि, गंगार हाजो, नेपाल हाजोनिफ्राय नौनोगोर, सिखनाझार, डिमापुर, खासपुर रायजोआ दान्दिसे सालायो, मोनो, दान्दिसेनि उनाव खोमानानै लायो। आरो दाबो जोङो 21st सेन्सुरियाव खोमाना लाबावनोसै नामा? हा, दानि बे एडुकेटेड एमए पासनो, हिसाब गैयै मास्टार डिग्रिनो मा खामानियाव दं नोंसिनांमोननि बेखौ? जुदि नोङो रायजोनि थामोनथा हारि जाथिखौ बासायनो हायो, नोंहा गियान आरो बुद्धि लानानै जुदि न' सिङाव सिरि थायोब्ला नोंथाङा मा खामानिनि? जायनि जुनै जोङो रिजार्भनिफ्राय दिनै रायमना बादि, जुमदारनि बादि जायगानिफ्राय, हाग्रा सिंनिफ्राय जों भइस होदों, जोंनो जेरै खेलाबो सिक्स सिडुल इनटेक नांगौ आरो जोंनि थामोनथाया 2003नि स्टाइलै सिक्स सिडुलखौ जोंनो नांफिनगौ। धन्यबाद। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबास कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर, जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि थाबिज एबा राजमुहिनि थाबिजखौ मुंदांखा आरबास कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबास कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।